Kokti Shala IWFT Khwai West Division Committee ni Shakhtar Mumbai Maharani Kanchan Prabha Devi Community Hall Nogo Khlaijaka IWFT ni Shalcha ni Kokcha Pandawa Narwai Okrangni Manjaka IPFT Bodol ni Hasta Tangphang Montri Member Kumar Jomatia Manjaka Amsa ni MLA Prashanto Deburma IWFT ni Chairman Shondarani Deburmano Khoboi Mothani Kuzuk Adongrok IWFT Khwai West Division Committee ni Shakhtar Mumbai Kokti Shala Maharani Kanchan Prabha Devi Community Hall Nogo Khlaijaka IWFT ni Shalcha ni Kokcha Pandawa Narwai Okrangni Manjaka IPFT Bodol ni Hasta Tangphang Montri Member Kumar Jomatia Manjaka Amsa ni MLA Prashanto Deburma IWFT ni Chairman Shondarani Deburma TNEA ni President Gita Deburma IPFT ni AGS Mongol Deburma Akosong Pandawa Kok Sana Thanga IPFT ni Bodol ni Hasta Tangphang Montri Member Kumar Jomatia Saka Balai Hambai ini election porego edisi election porego amon kuilla sing IWFT chin buri bodol ni kaje seminar salsone bagi sing somjaka or chin podobillo sing joto motamoti sarati pone boro majaka sing kebang ma kok salon bising tei sing phainai 17 tarik Julai 17 Julai o sing Raja सम्मेलन खाइनाय बुरै बदलनि आरनि कनभेनार जों जसुदा रानी जमातिनो संखा बनि नेतृत्वे जों फाइनाय टेलेमरावो जों जागाना रखा दिनै स्टेट लेभेल राज्य सम्मेलन जों खाइनाय जों IWFT नि जों साइमनाव ताबक फानो दिनै गोबांमा बुरै रक ताबक खासरांजा बर' हायनो हाय दिनै IWFT नो तेबो क्राक खालायजों दिनै थिनांगौ दिनै भबिष्यताव जों क्राक खालायनाय अबन दिनै समाय जों साइमाव जों IPP पार्टी जों नाहरमोन जों एडिसि एरिया नो राज्य खालायनो बागै स्टेट खालायनो बागै खेब्रै स्टेट खालायनो बागै जों सभा खालायदोंगौ बनि बागै जों जत्न तबक बाखा सरंलायजाक जों हायनो हाय दिनै पार्टी नो जों रिभाइभ खालायनाय दिनै बुरै रक दागन थिक दंखौ मासामांनै बर' दिनै पार्टी आघात थांखा आबो थिगखौनो मावनाया ताकफोर जों बुरै रक गोबां मा सोरांलायजाक बाखा थनलायजाक आबोनि बागै जों हायनो हाय तैसा हायनाय मासावनो जों दिनै बदर खालायसिनै प्रटेक्ट डिभिजननि जों 10 जन नाहरनाय दाहाव जों तेबो क्राक खालायजों आदागा जों नायगै जों फुल कमिटि आबो जों सिनामनाय रिफर्म खालायनाय आबो दिनै बिसेस खबरबो जों सालायखा तै जों गोबां मा डिभिजननि जों रिपर्ट नाखा जतन ठीक दंगो आबोनि बागै आं हायनो हाय एज ए पार्टी सम्पादक हिसाबै आं अबन सारामसुगो दिनै IWFT ताकबोनो क्राक दंखो ताकबो ठीक दंखो दिनै नाहरमो वानसंमो ताकबोनो जों एकटानो दंजिनि जों तिब्रालेन जों मुभमेन्ट खालायनाय जों प्रत्येक बोसोराव जों मुभमेन्ट खालाय दंगो ताकलाय बाहायनो जों मार्चिंगो जों दिनै गोबां मा प्रग्राम दंगो 23 अगस्त दंगो जों प्रग्राम 9 डिसेम्बर दंगो जों प्रग्राम ओ प्रग्राम नो सक्सेस खालायना बागै अबयसे दिनै बुरै रक नांगौ आबं जों दिनै वानसङैनो दिनै IWFT नो तेबो क्राक खालायना बागै दिनै जों सालसानि बागै जों सेमिनार खालायखा हामबाय Khwai ni Simi Krisanun Kokthom Chini Khorang